Hey guys, welcome back to our channel. नोंथांमोनखौ दिनै जोङो बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय बयनिसिमबो। दानिया फैदो जोंनि बैसागु बोथोराव जों माबायदि फालियो नोंथांमोननो देखायलांनोसै। नोंथांमोनहा इन्ट्रेस्ट मोनोबा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। थुदो। ओमफ्राय खोन्थाहर आरो जोंना देलायनाया बाराद्राय जादों नामा? बैसागुनि समथ' बेखायनो एसे थुदो भिडिअखौ दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। दा जोंहा बोसोरनि गिबि सानखौ बाथौ खुलुमनायनिफ्राय जागायजेननोसै। बाथौआव गासा आरो गय जरा फाथै जरा होनानै दा आङो नै खुलुमग्रोसै आरो सिगां जोंनि न'नि बाथौआव। बिनि उनावहाय रायजोफोरनियाव जोंना ज'यैनो ओंखारलायो बोराय बुरि गिदिर उन्दै। दा जोंनो न'खरावनो एसे आर'ज गाबलांनानै रायजोआव ओंखारनो थांसै। दा जोंना फंबायाबो नै आर'ज गाबखांबाय न'आवनो खुलुमबाय। दानिया दसे उनाव थानानैनो जोङो रायजोआव ओंखारलांनोसै। बिनिफ्राय बेयाव खुलुमखांनानै जोङो न'आव जोंना आनै दङ, आनैखौ खुलुमलांग्रोबाय। माने देरसिनफोरखौ जोङो सनमान लायो नालाय। ओमफ्राय दा नै फंबायजों आंजों माने बाइकजों थांग्रोसै आरो जोंना आइ बाबामोनहा जोंखौ गालांजोब्बाय। ओमफ्राय जोङो सानैजोंल' जाबाय, सानैजों थांग्रोसै। बिनि उनाव नै मोनफैबाय जायगायावहाय रायजोफ्राबो नै दंफैखाजोबो। मोजां नुथारदोंथ'। दा नै जोंना आदै मादैमोनहा रायजोनि बाथौआव खुलुमग्रोबाय, आर'ज गाबग्रोबाय। बिनि उनाव नै साहानि न'आव खुलुमसै। बिनि उनाव जा जत्थ' दङ रायजोनि फुजा होग्रा बेयावहाय जोङो सनमान लाग्रोगोन। बिनि उनावहाय उन्दैसिना गिदिरखौ सनमान लागोन आरो खुलुमनानै। दा बेनो जाबाय जोंनि गामिनि माने रायजोनि फुजा होग्रा जायगा आरो ना, जेरावनाखि जोंना खेराइ फुजाबो होनाय जायो आरो बे जायगायावनो। नै दा जोंना फंबायाबो खुलुमबाय। ओमफ्राय आंहाबो नै सिं सालायलायनाय खुलुमनांबाय आरो। सिं सानायाथ' एक नाम्बारखा नालाय आंनिया। ओमफ्राय नै जोंनि आइ बाबामोनखौबो खुलुमदों आरो बयबो। माने बिहामजो गोदान गोदान फैनाय दंथारोनो जोंनि गामियाव। आंथ' बारा सिनायाबो। दा नै बिसोरो सनमान लादों आरो फारि फारि। नै आयंखौबो मामे आंखौबो नै ओरैथिंजाय खुलुमनाय हाबाफारिया जागासिनो। ओमफ्राय बेराफारसेथिं बिसोर माने रायजोनि थाखाय जानाय लोंनाय एसे सोलिगासिनो दं आरो प्रिपेयार खालामदों माखासेफ्रा जोंना फंबायफोरहा। दानिया थ'दो नायनोसै मा मा खालामदों बिसोरो, मा मा जाग्रा दङ जोंहा, मा मा मोनजागोन माने। मोजाङै माव। दामाव जायोमोनलै बावनो एसे होनानै लागायखाजागौमोन। दानिया जानाय लोंनायाबो नै जाबाय जोबसिगोन। ओमफ्राय दानिया जोंहा बैसागुनि रेडि जानो देलायनो थांसै। 2 hours later. जोंहा बैसागुनि देलायबाय नै। माबायदि नुदों जोंखौ नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय। ना मा होनो नानि? औ फट' खेबजानोसै, फट' एसे। नोंथांमोनहा नोंसिनि गामियाव माबायदि बैसागुखौ फालियो बा माबायदि बैसागुखौ रंजायो जोंनो खोन्थाहरनो हागोन कमेन्ट सेक्सनाव। जोंबो गाहाम मोनगोन आरो नोंसिनि जायगायाव थांनो हायाबाबो बा बेरायनो हायाबाबो नोंसिनिया माबायदि इन्जय खालामो मिन्थिबा मोजां मोनगोन। दा जोंनियाथ' फुजा आरि होखांबाय माबाय, दा रायजोफोरा बयबो फारि फारि फैनानै मोसाफैसै रंजाफैसै। दा लासैनो नोंथांमोननो जोङो देखायलांगोन ना नानि। ओमफ्राय जोंनाबो फट' सेसना बिदिनो जोब्बाय। नोंथांमोनहा जोंनि मा होनो बेखौ फेसबुक पेजाव थांनानै नायबानो जाबाय जों माबायदि फट' खेबजादोंमोन एसे देखायनोसै नोंथांमोननो। आरो इन्सटाग्रामाव जाय जाय फल' खालामदों बेफोर नुगोन। जाबाय दे दानिया थुदो नायलांदो।
One eternity later. Đã gặp chơi xong hôm nay mới lên đấy. Adaya lazia, adaya lazia, lazia wosona, lazia wang sona, lazia wang. Mulai sekarang ada. Adaya bezengi, adaya lazia wosona, lazia wang sona, lazia wang. Kau sana bilang dengan okor saya ada nương cái là đào sana bilang là hạt thổ lana khu bơi lại kề một thằng này nó dày à. Bilang dengan okor saya wana nương cái là đào sana bilang là hạt thổ adaya lazia, adaya lazia wosona, lazia wang sona, lazia wang. Mulai sekarang ada. Adaya bezengi, adaya lazia wosona, lazia wang sona, lazia wang. Kau sana bilang dengan okor saya ada nương cái là đào sana bilang là hạt thổ lana khu bơi lại kề